खुलुमबाय आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालाम बयबो मोजाङैनो दं होननानै जोंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय नै जोङो ओंखारबाय हजों न'आव थांनो आरोना जोङो माने न'नि बे फाथैफोरखौ बिराद गारलाबायनाय बायदि मोनबाय आरोना जोङो बांद्राय जाग्राबो गैया नालाय ओंखायनो जोङो हैब्रबनानै फैनोसै होननानै सानबाय बिसोरनोबो खिन्थाहराखै जोङो ओमफ्राय बे प्लेनाबो हथातसो जादों गथ'फ्रा उन्दुनायखाय ओंखारबोबाय जोङो थांनानै होबायबो होनानै साहा गरदसे लोंनानैहाय ओंखारबोफिनसै जोङो थाबनो गोबावद्राय खालामनो हाया गथ' गालांनायावहाय आरो दायो थांनानैहाय बुंजासिगोन आरो जोङो गावसोर सानैल' फैबाय गथ'खौ लाबोआसै होननानैहाय आं ओमफ्राय नै फंबायनो बेखौ लाबाय बियो बेखौ लोङो नालाय जिर' सुगार मालाय जिमाव थांग्रा मन्स्टार एनार्जि जाहैदों ओमफ्राय सासेनो मा नांगौनो सासेनो माने नै आंनि गारि सालायग्रानो नांगौनो रेड बुल नांगौनो एनार्जि गैया जादों खोमा गारि सालायनो सान्दुं गोसाखाय बेबो लोंसिगोन बेखौ बे मोननैबो सेम दाम 125 ओमफ्राय नैबे आंनि 20 थाखानि नैखौ आं जागोन नै लामाया मारै जाखो आयै बुरजाथार दैयाबो दैया लोमथारबाय नै सफैबाय बिसोरनो खिन्थाखायाखै जोङो सरप्राइज गथ'फोरखौ लाबोयैनि सरप्राइज जासिगोन बिसोरो सिरि गैया रावबो खबर गैया माथो खबर गैयाथ' आरो गैया लाबोआखै गैया नोंसोरलाय मानो फाथै लायनो थाङासै ओंखायनो फाथैखौ होब्रबनो फैबाय दे साहा फुदुंदोबो ओमफ्राय जानोसैबो थांसैबो फाथै नङा बे नङा गारियाव दङ लाबोनो हायो उन्दुदोंसो बिसोरो उन्दुनायाव सिरि मोननो नागिरबालाय गैया बिसोरो नै नोंनोनो साहा लोंसै जोंहा नै मालायनि कुलार गोदान लादों नै खिन्थाहरलायलायाखै दिनैसो नुफैबाय दे लोंदो साया गथ'फ्राबो सिखारबाय थगायनानै फैनायखौ मिन्थिखाबाय ना ओंखायनो देरबाथायथ' हानाय नंसिनला बिसोरखौ थगायनानै फैनो उन्दुनायबो नङा बिसोरो उन्दुबानो बिसोरो अबावबा थाङो जोंखौ थगायनानै होननानै जागोन ना देरबा आंहा नामनि इसे जाबाय ओंखामखौ संनायखाय जानो हाखायो जाबाय आङो जोंनिबो लादोंमोन नालाय इसे जाबाय आरोना नोंथ' जानो हाखाया नालाय ओमफ्राय नै ओंख्रिखौनो लाबाय जोङो इसे थाब संफ्लांदों दिनैहाय बिस्रा ओंखायनो ओंख्रिखौ मोनबाय ओंख्रि मोनबाय दायो ओंखारलांबाबो जेबो नंला ने आयौ मा बेलाय देनां गाबो बिदि देनां गाबो बिसोर खोनायाब्रा जों खोनायगायना ए थांसै जोङो गथ'फ्रा नङाबा दा रागा जोंगोन जाग्रा लानांसिगोनलाय बिसोरनो दा था मैया मोनायावहाय सफैनानैहाय ब्लग बानायनाय जायासै ओमफ्राय दिनै जाहैबाय नेक्स्ट डे आरो दिनै फुङावनो आंहा मोनसे बिराद गाज्रि गावनि ससमाखौ गावनो सिफायनानै लानाय बायदि जाबाय 4टासोआवहाय गथ'फोरनो गाइखेर बानायनो सिखारदोंमोन आङो ओमफ्राय बे समावनो माने आंनि ससमाया माने गाहायाव दोननाय दंमोन आरोना आङो गथ'फोरखौ फुथुनाय समाव गाहायाव उन्दुदोंमोन नालाय ओमफ्राय बेयावनो थाबाय ओमफ्राय बेहायनो आङो नुवासै नालाय खोमसियाव गासनबाय बायबाय दा गथ'फोरखौ दाय होनोबो गथ'फोरा आंनो खालामाखै दायो नै सिखारनाया बांद्राय गोबाव जायाखै गामियाव माने न'खरसेया बानायो नालाय बिस्रानिनो आरोना नै आं बिराद गोथाव मोनखायो बे मैखुन जानो थाखाय नोंथांमोना गोथाव मोनो ना मोना आङो माने जायखिजाया मैखुनखौनो गोथाव मोनो आरोना बे जाहैबाय जिगाबनि जाहैबाय दायो आं बेखौ बिसिनानै बे दैयावहाय दोनसै बिनि उनावहाय सुनानै संसै टमेट' थाबा साबसिन मोनो आङो टमेट'जोंबो सङो नालाय आङो नै बे जिगाबना दा थाबनो मोनो आरोना सान्दुङा होथारलायबाय दिनैबो दायो नै राजाजों आंजों उदालगुरियावहाय गेस लायनो थांनो नागिरदों आरो लोगोसे नै आंनि ससमाखौ फाहामनो माने गोदान फ्रेम लानो थांनो नागिरदों आरोना ससमा गैयाबानो जाया आंना मारैबा मोनलायलाय लांबाय आं दिनै सानसे ससमा गाननायजों सानाय मोनो आरोना नै मानसि लाइन जानानै दंथारो जा बुरजानो
जोङो दायो ससमाखौ बानायग्रोनोसै बिनि उनावहाय फैनोसै नै बाय बाय फ्रेमा सेम आरोना गोदोनिजोंनो हाखावनो गोनां जायासै बिदिखौनो नायनानै लाखाबाय माने जुदि हानो गोनां जायोबा टाइम लानोबोथ' हागौना ओंखायनो आरो आंनि मेगना टाइम हाला आरोना लाइनाव दङ दा गाबो सेमालायना जानो दासो मोनसे जोंहा नै लाइन जायै जायै मोजां ना गाज्रि मारै मिन्थिगोन दा राजा मोजां ना गाज्रि मारै मिन्थिगोन दां बेलाय नायदों जोथ्रोद लाबोगासिनो गारिसिम हारसिंथ' हानाय नङा नोङो सोनो गेस लानानै फैनानैहाय सफैनानै साहा ता लोंबाय ओमफ्राय नै गथ'फोरा ओंखाम जाखांनानै दुगैगासिनो दङ औ ओमफ्रायो दायो जोङो नै जोंना माने बिथिंजाय बाथरुमथिंजाय दंमोन आरोना मोदोमफुल बिफां ओमफ्राय बियो एसे नै गोलैनो नागिरदों ओमफ्राय गथ'फ्राथ' बेहाय दुगैफैयो नालाय ओंखायनो गोलैजानो गिनानै दायो बिफांखौ दानफायनोसै आरो मा दुगैगासिनो दङ दावरावथार जा गरम दाबो बांद्राय गोबाव नङा दे गोदान बायदि मोनाखै माने फ्रेमा सेम नालाय ओंखायनो कालाराल'सो एसे आलदा ओंखायनो र' आं ज'आ मामा आं दुगैया बबेथिंबा गिर गैया नै फिथाइफ्रा फिसा फिसा दासो बांद्राय रायाखै आं बेखौनो संसै खारै संसै दायो गाबोननि थाखाय संखानोसै आइया हास्लाबा ना फुङाव जोंबो हास्लाबा र' नै जोंना मोनानि खामानिया बोनि दे नै सासेखौ फिफाया सासेखौ आं बेनोसै खामानिया अबाव थांनो गुवाहाटि आयौ गुवाहाटिनो अबाव थांनो होनबा गुवाहाटिनो बिराद थारबाय रिदिमाया बेरायनो होनबा सोंफिनलाय खाथियाव अबाव थांनो मामा बासखौ मारै होनफ्लांखो नोंना दिनै अबाव थांनो गुवाहाटि आयु नोंलाय अबाव थांनो गुवाहाटि आयै थ' गुवाहाटि थांसै पे गुवाहाटि खामानियानो गैला जोंना बिसोरजों बिदिल' गुवाहाटि सफैबायना मामा दावरावथार बिसोरो जोंहा सालों लाखिथ'दों गारिया अबेखिनाव खानापारा लाइलां लाइलाङावनो जोंहा सालों लाखिथ'दों र' गारिया थाव जोब्बायना थाव सोनि थाव सोदो दे थाव जोब्बाय गारिया थाव जोब्बाय मामा गारिया मा खालामनो दा थाव सोदो दे थाव सो खै हाजारनि सोखो 4,000 जाबाय 4,000 गुवाहाटिसिम ना दे बामनो दे बामजा दे खनसे दे खनसे दे मामा खनसे बामजा दे आयु नै आब' गाबबाय नै मामा प्लिज मामा दे थां निशा नों मोजां खाना दे आब'खौ बाम दे खनसे दे थां दे अन आब' होन दे थां गाहायाव थां अनलायदों दानाबा सासेयानो नारनो हासिगोन आरो दे गाखो दे जायो दे बेहाय गा थ' थांसै अबाव थांनो गुवाहाटि
गुवाहाटीनिफ्राय फैबाय सासेना गारि गारि हामा माने हामा नै नै सफैबाय सफैबाय अबाव थांदोंमोन अबाव थांदोंमोन हा गुवाहाटी गुवाहाटी थांदोंमोननो फैबाय क'क्राझार थाङा क'क्राझार क'क्राझाराव ककाय आरोबाव र' दे थ' थांसै थ' बेबि बाय बाय होन बाय बाय होन नै माबायदि खालामखो जों बेखौ बिनि सिगांनि साखाखौ माने जाय जेराव पेडेल दंमोन बेखौ बख'बाय ओमफ्राय बेहाय माने दंमोन ना बास्केट लाग्रा बास्केट बेखौ माने बख'नानैहाय बेयाव माने लागायनानै होबाय आरोना बे एसे र' एसे माने माबा मोनसिगोन आरो प्रेसार मोनसिगोन बाट दसेनि थाखाय सोलियो ओमफ्राय कालारा थांगुलायबाय बेना ओमफ्राय जोङो बेखौ बख'नानै दोनबाय आरोना नै बेखौ बख'नानै दोनबाय उनावहाय लागायफिनगोन आरोना जेब्ला माने बिसोरो पेडेल गानो हागोन अब्ला माने लागायनोसै आरो लागायनानैहाय सालायहोनोसै ओइ बेयाव सोआ बख'नो हानाय नङा बेयाव सोआ दे फिथाया जायो दे फिथाया फन खालामदो दे गुवाहाटीयाव फन खालामदो औ बे नङा बैसो फना गथ'फोरा दासो उन्दुबाय नै 11ता जाहांहां जालायबाय ओमफ्राय दिनैहाय बिराद गेलेखाबाय आरोना गथ'फ्रा मेंजोब्बाय बिसोरो आरो लोगोसे जोंबो मेंबाय बिराद गेलेनाय जाबाय नालाय दिनैहाय आरो दहाय ओरैबायदि मिनि गेलेबाय सिमांल' दा नुथोंसै आरोना गथ'फ्रा दा जेरैबायदि जोङो मेंदों बे मेंनायखौनो उनावहाय जोङो सानहरगोन खोमा जे माने जोङो बै समावहाय मेङो होननानै सानोमोन बाट दायो जों बै जिनिसखौ मिस खालामो गथ'फोरजों गेलेनायखौ मिस खालामो बिदि सानगोन खोमा फिउचारावहाय दा ओंखायनो जोङो बिसोरजों टाइम स्पेन्ड खालामनोसै आरोना हागौमानि टाइम स्पेन्ड खालामनोसै मानो होनबा देरबाथ' जोङो टाइम स्पेन्ड खालामनो मोननाय नङा गथ'फोरजों बयनिबो प्रायरिटिया आलदा जायो लेखा फरायनायावहाय बिजि जागोन बिसोरो आरो जोंहाबो जोंनि खामानिफोराव दा ओंखायनो उन्दै समावनो बिसोरजों टाइम स्पेन्ड खालामनानै लानांगौ आरोना जेसे हायो एसेनो पेरेन्टसफ्रा आङो बिराद मेंनायबो मोनबाय ओंखायनो ब्लगखौ आं बांद्राय गोलाव खालामबाय थाला नोंथांमोनखौ लोगो मोनफिनलायगोन नेक्स्ट ब्लगावहाय दिनैनि थाखाय एसेनोसै गोजोन्थों बाय बाय